लोगोफोर जोङो दायो फांसन नायनो ओंखारदों आरोना मुखुलि बिहु माबायाव जादों आरोना खनामुखआव दायो जोङो थांनो ओंखारदों जोंनि गामिनि रङागरानि फैदों आरोना जोंहा आब'नि फिसाजोमोन आरोना बेखायनो एसे नायना फैनोसै आरोना जोंबो आंबो देखायगोन दायो नोंसोरबो नायनो हागोन आंनि चेनेलनि गेजेरजों बिदिबा थौदो लोगोफोर नायहैनोसै आरो एसे बिथिं दङ मिस्टार आरो फिसाला नाना हाय बोलो udah जा हाय बोलो जा kati गिदिर मानसि no हाय बोलो aku लोगोफोर नै आंना देलायनाया दावरा दावरि एकदम मिस्टारा लिंदों आरो दावरा दावरि ओंखारनानै नेना थादों आरोना ओमफ्राय लोगोफोर नायदो नोंसोरबो नै दख'ना गानबाय आरो फालि लाबाय बिदिनो फैबाय आरोना मेकआपथ' खालामनो रोंखाया बेनिफ्राय आङो जोंहा आब'नि फिसाजो मोनफैनायखाय एसे नायना फैनो होननानै ओंखारदों आरोना लोगोफोर आंजों जोबजासिम नायबानो जोबगोन आरोना माने गेवलां बिहु फाथिनो नागिरदों आरोना बेवहाय बैसागो सब जातिनिबो माने मोसाहोगोन आरोना ओरैनो हराव नाइट फांसन गैया सानावनो आरोना दायो आङो जिया फरलि मोनबाय बेखौ बारबानो मोनगोन आरोना जोंनि खाथियावनो जायो नालाय ओंखायनो मोनसे सेन्टार बारनानै थांनांगौ आरोना थौदो बिदिबा लोगोफोर आरो भिडिअखौ जोबजासिम नायबानो गासैनिबो डान्सखौ मोसानायखौ नुजोबगोन आरोना आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै नायदों अन्नानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै हो आरो लास्टाव कमेन्ट हरनो दाबाव लोगोफोर बे साननैसो माने बेरायबाय थागासिनो आरोना ओंखायनो बेरायबाथाय बेरायबाय थानो लुबैयो नालाय सफैबाय जोङो दायो नै स्कुलावनो जागोन आरोना बे स्कुलावनो मानसिफोर जादों जानायालाय एसे हाबैनोसै दायो नायलांदो लोगोफोर नोंसोरबो देग्लायनि बैसागोआ मोजाङै थांबाय जानांगौ बयनियाबो आंनियाबो जोंनियाबो मोजाङैनो थांबाय नेक्स्ट बोसोरावसो मोनसिगोन आरो बैसागोखौ नै सफैबाय जोंहा आब'मोननि फिसामोनाबो सफैबाय आरोना गामिनि सेंग्राफोर सिख्लाफोर फैदों आरोना बेखौनो नायनो होननानै फैबाय आरोना बैसागो मोसागोन बिसोरो माने बर'निया बिसोरखौल' लिंदों आरोना ओमफ्राय मिसिं आदिबासि बिहु गासैनिबो डान्स देखायगोन आरोना बेवहाय जे मानसि जाखादों नै लोगोफोर आरो ओइथिं माबा फट' माबा खालामनो थाखाय माने सेल्फि लानो थाखाय माबा खालामना होदों आरोना डेक'रेसन खालामदों आरोना बेवहाय नै लोगोफोर जे मानसि दङ आरोना जे मानसिखा आथिं फट' लानायफ्रा बारा जायगाखौनो मोनस्लाबलाबाय आरोना जोंना सिख्लाफ्रा आं थांनायखायसो बेयाव थांनो हाबाय नङाबा थाङाखैमोन जोंबो एसे फट' लाबाय बे मानसिफ्रा बेवहाय फट' लानो आरोना जायगाखौनो मोनस्लाबलाबाय आरोना होमबाबो जेन लानो हाबाय आरोना मोननैसो दायो मोसानाया स्टार्ट जासिगोन आरोना फार्स्टआवनो अपेनिं खालामबाय दायो बिहु मोसासिगोन आरोना गथ' फिसाफोर मोजां नांदों नायनानै नायलांदो लोगोफोर नोंथांमोनाबो जोंना
दायो नै आरो बेलेग मोसालायबाय आरोना ओमफ्राय दायो नै जोंनि गामिनिया मोसासिगोन आरोना जोंहा आब'मोननि फिसाजोमोना बैसागो आरोना गोदो गोदाय जोङो सिख्ला टाइमाव जों मोसायोमोन आरोना दायो आरो उन्दै उन्दै गोजासै सिख्लाफ्रानो
दायो मोसासिगोन बिसोर सावतालनिनो आरोना बे सावताल डान्सनि आरोना बेनिफ्राय माने टाइमा सर्ट जानायनि थाखाय माने बारा गोलाव मोसानो होआसै आरोना नायलांदो लोगोफोर बिदिबा ইয়াৰ পিছতে ধনাইৰ আমি আহি উপস্থিত बेनिफ्राय दायो मोसासिगोन मिसिं डान्स आरोना माने मोनसेनि उनाव मोनसे बेलेग डान्स होगासिनो आरोना ইয়াৰ পিছত ভাগি ল'ব জামুগুৰি নেপালী নৃত্য
চলি থাকিব আমি আমি মনটো উপভোগ কৰি সময় যেনেকৈ পাগল আমি ইয়াৰ মাজতে আমাৰ সম্পৰ্ক অনুষ্ঠান আমি চলাই যাম দীপক গামোচা আমি নতুন সম্বৰ্ধনা জনাম মৰে কাউন্টি প্ৰিন্সিপাল बेनिफ्राय दायो नेपालि डान्सार ना नायलांदो जोबजासिम लोगोफोर आरो मा डान्स होयो बारबाय दं नालाय लोगोफोर बेखायनो बारा गोबाव मोनाबायबो बारा गोबाव नायदिया आरोना गथ' लानानै आरो बेनिफ्राय दायो थांनो ओंखारबाय जोङो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बिदिब्ला बाय बाय